आङो खाम्फा बरगयारीजों इलेक्शन गेलेनायनिफ्रायनो लोगो हमाखै। दा बिथाङा सानमारदोंना सानमाराखै आं मोनथिया रायलायनायबो जायाखै। दा मा ग्राउन्डआव खाम्फा बरगयारीया दस्रा दोलोआव जगदान खालामनायनि लाहार फाहार खालामदों बेखौ माने खोनानोसो मोनदों, खिन्थु आं डाइरेक्टलि बिथांजों रायलायाखै। रायलायाग्रा आं जेबो मिथियाग्रा, बेखायनो आंहा बुंनो गोब्राब आरोखि। दा खोनादों आंबो नोंथांमोना जेरै खोनादों आंबो बेबायदिल' खोनादों आरोखि। आङो बिथं भाबै मोनथिनोबो थाङाखै, दा दिनैसिमबो जिहेथु थाङाखै आरो बयबो बेखौनो होनलायलायदों थांनोबा मानो फिरफिलाखौ बिरहोबाय थादों। बेबो मोनसे रहस्य गोनां बाथ्रा आरोखि। थांनो लुबैदोंबा बिपिएफखौ गाज्रि मोनदोंबा बे फ्लेगखौ बोख्लायनांगौमोन ना, बेखौथ' बोख्लायाखै। गावनि न'आव गायनायखौ बिसिबा गिदिर फ्लेग बिरगासिनो दङ। बे हिसाबै माने बिथाङा रायलाय होनलायाव सोरबा बिनि खोथानि भितराव माबा मोनसे खराग मोननानै बुंदों जानो हागौ आरो बिनिफ्रायनो बे अपप्रचारा जादों होननानै आं सानो आरो। आङो खाम्फा बरगयारीजों इलेक्शन गेलेनायनिफ्रायनो लोगो हमाखै। दा बिथाङा सानमारदोंना सानमाराखै आं मोनथिया रायलायनायबो जायाखै। दा मा ग्राउन्डआव खाम्फा बरगयारीया दस्रा दोलोआव जगदान खालामनायनि लाहार फाहार खालामदों बेखौ माने खोनानोसो मोनदों, खिन्थु आं डाइरेक्टलि बिथांजों रायलायाखै। रायलायाग्रा आं जेबो मिथियाग्रा, बेखायनो आंहा बुंनो गोब्राब आरोखि। दा खोनादों आंबो नोंथांमोना जेरै खोनादों आंबो बेबायदिल' खोनादों आरोखि। आङो बिथं भाबै मोनथिनोबो थाङाखै, दा दिनैसिमबो जिहेथु थाङाखै आरो बयबो बेखौनो होनलायलायदों थांनोबा मानो फिरफिलाखौ बिरहोबाय थादों। बेबो मोनसे रहस्य गोनां बाथ्रा आरोखि। थांनो लुबैदोंबा बिपिएफखौ गाज्रि मोनदोंबा बे फ्लेगखौ बोख्लायनांगौमोन ना, बेखौथ' बोख्लायाखै। गावनि न'आव गायनायखौ बिसिबा गिदिर फ्लेग बिरगासिनो दङ। बे हिसाबै माने बिथाङा रायलाय होनलायाव सोरबा बिनि खोथानि भितराव माबा मोनसे खराग मोननानै बुंदों जानो हागौ आरो बिनिफ्रायनो बे अपप्रचारा जादों होननानै आं सानो आरो। आङो खाम्फा बरगयारीजों इलेक्शन गेलेनायनिफ्रायनो लोगो हमाखै। दा बिथाङा सानमारदोंना सानमाराखै आं मोनथिया रायलायनायबो जायाखै। दा मा ग्राउन्डआव खाम्फा बरगयारीया दस्रा दोलोआव जगदान खालामनायनि लाहार फाहार खालामदों बेखौ माने खोनानोसो मोनदों, खिन्थु आं डाइरेक्टलि बिथांजों रायलायाखै। रायलायाग्रा आं जेबो मिथियाग्रा, बेखायनो आंहा बुंनो गोब्राब आरोखि। दा खोनादों आंबो नोंथांमोना जेरै खोनादों आंबो बेबायदिल' खोनादों आरोखि। आङो बिथं भाबै मोनथिनोबो थाङाखै, दा दिनैसिमबो जिहेथु थाङाखै आरो बयबो बेखौनो होनलायलायदों थांनोबा मानो फिरफिलाखौ बिरहोबाय थादों। बेबो मोनसे रहस्य गोनां बाथ्रा आरोखि। थांनो लुबैदोंबा बिपिएफखौ गाज्रि मोनदोंबा बे फ्लेगखौ बोख्लायनांगौमोन ना, बेखौथ' बोख्लायाखै। गावनि न'आव गायनायखौ बिसिबा गिदिर फ्लेग बिरगासिनो दङ। बे हिसाबै माने बिथाङा रायलाय होनलायाव सोरबा बिनि खोथानि भितराव माबा मोनसे खराग मोननानै बुंदों जानो हागौ आरो बिनिफ्रायनो बे अपप्रचारा जादों होननानै आं सानो आरो।